आगै मोनबारि बिबारि बै मोसानि सना बयबो सारि सारि खुलुमबाय आंनि मुङा जेलसिं बसुमतारी आं बाक्सा जिल्लानि पुलिस थानानि सिङाव थानाय गुरुमारा गामिनि आङो बे देंखो मु स्निथामाव देरहासार जानो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना आङो बे देंखो मु स्निथामाव 10 बोसोर सिगांनिफ्रायनो जोबोद नाजाबोबाय बोसोरफ्रोमबो बिदिनो थाङो अबा डिस्ट्रिक्टआव गायो अबा सेन्ट्रेलाव गायो बेबायदिनो देग्लाय 2025 मायथाइयाव आङो जाफुंसार जानो हाबाय बेनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर होनो सानदों आंनो नैबे प्लेटफर्मखौ होनायनि थाखाय जिहेतु नोंथांनि बे देरहासारनायनि आन्दोआव सोरखौ साबायखर होननानै बुंगोन गिबियावनो आंखौनो आं साबायखर बावग्रोनांगोन मानो होनोब्लाथाय आं जेसेबां जेनबोदोंब्लाबो बेसेबां गोबावनिफ्राय आं नाजाबोबाय थादों आरो बिनि गेजेरावनो दं जोंहा जोंनि मिउजिक स्कुलनि केसि सिमला मिउजिक स्कुलनि गाहाय फोरोंगिरि बिथां सानसुमा गयारी आरो गपाल बर' सार असुद अजिर सार आरो बेजों लोगोसेनो दं जोंहा फैला जेबरगयारी सार मेन्डेला सार सोरां सार आरो दाब्ला सार आरो बेनि उनाव दंबावो आरो आंनि लोगोफोर खोमदोन लाइथुन लैथोमा जयसिं जाहार बिथांमोननि हाजासे थुलुंगा होनायाव जेनेबा आङो नैबेसिम सौफैनो हाबाय आरो जोंहा दंबावो आंनिनो बिदा सानै गुलसन गयारी सन्जय गयारी बिथांमोना जेब्ला रिहार्सेल होआ बे समाव बिथांमोना जोबोद रिहार्सेल होनो थुलुंगा होयोमोन बिथांमोना रायोमोन बेबायदिनो नाजानायजोंसो देरहासारनो हायो होननानै आरो बेनि उनाव दंबावो जोंहा सोमावसार बसुमतारी आमायसि बिथांमोननि हाजासे हेफाजाब होनाय आरो थुलुंगा होनायावनो आङो दिनै बेफोरबायदि बे थाखोसिम सौफैनो हाबाय आरो देंखो मु 2-3 अनगायैबो नोंथाङा गुबुन बान्थाफोर देरहाफेरबाय नामा? बे देंखोमुनि अनगायै आं इउबिअ'नियावबो देरहादोंमोन सेथि बान्था मोन्दोंमोन जोंनि कख्लाबारि केसब नोगोराव जादोंमोन बेनि प्रग्रामा थांनाय बोसोरावमोन बेयो आं बेयाव देरहानो हादोंमोन बिदिनो बेखिनियानो आरो दंबावोमोन बावबाय जिहेतु नोंथांनि माखासे मेथाइफ्रा गोबां मुंदांखा जाबोदोंमोन नोंथाङा दासिम दोंबेसे मेथाइ पाब्लिश खालामो? मेथाइआथ' गोबां मेथाइ पाब्लिश खालामबाय बेनि गेजेरावनो थांनाय बोसोराव जाहाथे बयजोंबो अनसायजानाय बे आंनि गेर गेर मुस्रासानाय बे मेथाइआ बयनिबो रायजोनि अनसायनाय मोन्दोंमोन हाजासे रायजोफ्रा थैथां बे मेथाइजोंनो बैसागु रंजादोंमोन आं जोबोद गोजोननाय मोन्दों आंनि मेथाइआ बेफोरबायदि हाइलाइट जागोन होननानै आं माब्लाबाबो सानाखैमोन थांनाय बोसोराव आंनि गेर गेर मेथाइआ हाइलाइट जाबाय बेनि थाखाय गासिबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोननिसिम आंनि अनसायनायखौ बावहरबाय देग्लाय बोसोराव बैसागोआव बिदि माबा मोनसे प्रजेक्ट लाबावाखै नामा? देग्लाय बोसोराव आङो प्रजेक्ट लाबावदों अआगि बिबोनां गदाय होननाय बिबोनां गदायनि बेयाव मैया शुटिंआ जोबनानै थांबाय एक्टर हिसाबै दङ जोंहा फैला जेबरगयारी सार रिजु आब' बिनि उनाव रितिसा उजिर बिनानाव करिय'ग्राफखौ खालामदों डाइरेक्सन होदों बिथां सोमावसार बसुमतारी आमायसो ओमफ्राय केमेराखौ खेबदों कुमारदीप प्रेजेन्ट आरोना बिथांनि इउटुब चेनेला जिहेथु बैसागो फैगासिनो दं माखासे समाव बिदिनो बैसागोनि प्रग्राम जायो बेवहाय माबा मोनसे खावलायहरगोन नामा जिहेतु सोरबाफोर हांख्रायोबा माबायदि थियारि जाखो? बैसागोनि थाखायथ' गुबुन गुबुन रावनि मेथाइजों रेडि जानानै दं गोबाङानो फन खालामदों बबेबा जायगायाव सोंहरदों ओमफ्राय दाथ' मानसिफोरा गावसोरबो गोनो गोथो जानानै दं डेटखौ माने माब्ला लानो मानो खालामनो क्लियार खालामनो हायाखै गावसोरबो गोबाङानो फन खालामदों ओमफ्राय दायो बावखुंग्रियाव 13-14 गेजेराव कन्टेक्ट खालामना दोनदों दिलीप सारा बिथाङा दाख्लै आंनो फन खालामदोंमोन 13-14 गेजेराव जायखिजाया मोनसे डेटआव बिथाङा प्रग्रामखौ शेड्युल खालामना होगोन बुंदों बेनि उनाव दायो
गोबाङा फन खालामनाय दं आरो ना अबेबा अबेबा क्लियार जाथ'वाखै। नोंथांनि जानबुं नाम्बारखौ खोन्थाहरगोन नामा? आंनि जानबुं नाम्बारा जाबाय 600009448226। जोबथा सोंलु हिसाबै जिथु दुलाराय बर' फरायसा आफादनि देंखोमु सेनै थाम देरहासार जाबाय गोबां मानसियानो गावनि जिउखौ नैबे मिउजिक इन्डास्ट्रियाव दानानै लानो हादों नोंथाङा माबायदि फोरमायगोन? आंथ' बेखौ बुंनो सानो जोंनि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि देंखोमु सेनै थाम बादायलायनाय बेजों दिनै गोबां सिंगारानो जेनेबा गावनि जिउखौ लाइफ टाइमनि थाखाय दाना लानो हाबाय होनब्लाबो जों बुंद्रायनाय जाया आरो मानो होनब्ला दिनै नितामनिमोन दं, गसाइ सारमोन दं, गोबां दं आरो उषा आब'मोन दं, देरासार नार्जारिमोन दं, गोबांखौ नायोब्ला जों बांसिनानो देंखोमु सेनै थामनिफ्राय फैनाय आरोना। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरी आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।